हेलो लोगोफोर खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। आं दायो नै बेरे फुंजानि साहाजों जानो थाखाय माइब्रानि फिथा बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर। दायो आं अन गुन्दैखौहाय संख्रि एसे सिनि एसे आरो दै होनानैहाय मोजाङै लागायनानै लाबाय आरोना। बेनि उनाव आं दायो सेरनोसै आरोना। दायो आङो रिफाइनखौ रुग्रोनानै लानोसैनो। रिफाइनखौ रुग्रोनानै लाबाय आङो दायो। नैबेजोंहाय लाल साहा बानायगासिनो दं आरोना। लाल साहायावहाय आङो लं होबाय, हाइजें होबाय, गलमरिच होबाय, सिनि सापाति होबाय आरोना। गाइखेर गैया दिनैहाय, बेजों लोंसै आरोना दिनै लोगोफोर। लोगोफोर मोनहांबायानो ओमफ्राय आंना बांद्राय गल गल जायासै, मिक्साराव होदोंमोन नालाय बांद्राय गेब्लेयासै आरोना अन गुन्दैया, बेखायनो एसे रग' रग' जाबाय आरोना लोगोफोर। साहा लोंसै लोगोफोर, आंहा बेरे फुंजानि माइब्रानि फिथाजों जानायसै गोथावनोथ'। जा गोथाव जाखादों।